बिथांमोनहा मेलेमनि गेलेनायाव दिनै 2G नंला रावबो 5G जाबाय नङा होमबा बे 5G लेभेलाव गासैबो गथ'फ्रानो एबा लाइमोनफ्रानो साग्रिद जाबाय दा बेहाय एसेबां कमेडि खालामबाय थायोबा बिथाङा गाव गावनि नामखौनो फानना लानाय जादों आरो दाखालि बावै जोबोद दुखु गोनां माबा मोनसे एक्सिडेन्टलि गावजों गाव बुथारलायनाय जाबाय बे बुथारनायावबो माखासे इउ पि पि एल नि माने थुलुंगा दं होननानै बुंदों आरो दा बेफोरथ' बिराद इनाय जादों आरो दिनै जोंहा जोबोद गोजोनथाव बाथ्रा प्रमद सारआ रायजो सभायाव MP सिटखौ मोननो हाबाय बे जोंनि बर'नि मोनसे जारिमिनारि सान होननानै जोङो साननानै लानांगोन मानोना दिनैसिम बर'हा माब्लाबाबो पार्लियामेन्टआव रायजो सभा आरो लक सभायाव बेबायदि साथाम MP मोनफेरनाय गैयामोन बेनि थाखायनो जोंहा दिनै इउ पि पि एल दोलोखौ बुंनो नांगोन जोबोर गोख्रों आरो प्रमद सारनि बे मोजां हाबाया जोंनि बर'नि थाखाय जोबोद मोजां जादों आरो जोंहा मोनसे मोजां गोरलै बाथ्रा जाबावबाय बुंनो थाङोब्ला बे जोंनि फैबाय थानाय जोंहा इमप्लिमेन्ट जानो गोनां 125 बिलआ जोंहा दिनै जानो थांगासिनो दं आरो बेखौ थाबैनो सारा जाहाथे मोजाङै मोजां मावफुंनो हायो बेनि थाखाय जोङो सारनिसिम गोजोननायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय बर'नि देरसिनानो दायो बे समाव दा दिनै जोङो बर'नि गिदिर गोरोन्थिफ्रानो जादों जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाय दैदेनगिरिफ्रा ब्लाड सिट जानानै गोबां जाथियाव गोबां दायथ' लानानै मावबोदोंमोन नाथाय बे स्टार्टिङाव जेरैबायदि बिथांमोना स्ट्रें दङमोन बे स्ट्रेंखौ दिनैसिम लाखिनाय जायासै जायनि जाहोनाव राजनिथि सार्थ'आव थाखा फैसानि लब लालसाव जाथिखौ माने थेर बेथेर खालामनाय नुदों फर एगजामपोल दिनै जोङो बुंनांगोन खाम्फा बरगयारि बिथाङा गावनो दाखालि बावै इउ पि पि एल दोलोआव जोंनि जाथिनि माखासे इसुखौ हाबा मावनांगोन होननानै गावनो बिपिएफनिफ्राय फैनानै इउ पि पि एल दोलोआव फैबाय इउ पि पि एल दोलोआव फैनाय लोगो लोगो बिथांखौ जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों देरहा होबाय लोगो लोगो इउ पि पि एलआ जेब्ला खैफोद जाबाय जेनबाय अब्ला बिथाङा बिपिएफआव थांफिनबाय थिग बेबायदिनो दिनै जोङो बुंनांगोन धीरेन बर' बिथांखौ जों जोबोद वेलकाम खालामदोंमोन बिथाङा दिनै इउ पि पि एल दोलोआव जाथिनि थाखाय हाबा मावनो होननानै फैबाय नाथाय गुबुना देरहानाय लोगो लोगो थांफिनबाय थिग बेबायदिनो माखासे बर'फोरनि जि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे इसुसफोर आरो बिथांनि आदर्श आरो बिथांनि बिजन आरो बिथांनि बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो नागिरनाय बेखौ बिथांमोना बावलांनाय लोगो लोगो बिथांमोना बावलांबाय आरो गाव गावनि राजनिथि आरो रांनि लबाव बिथांमोना बबेयाव मोजां दङ बेखौ नागिरै नागिरै गावनि लाइफ हिस्ट्रिखौ बर'नि गेजेराव गाज्रि लिरनानै लानाय नुदों आरो दा आं दिनै बेखौ बुंगोन माब्लाबा माब्लाबा जोंनि समाजा धर्मनि गेजेरजोंबो थांनो गोनां जायो आरो मानोना दिनै बर'आ फुरा उदांस्रि दासिम जों जेबो मोनाखै गुबुन हारिब्ला अरजाया बिथांमोनहा जिखि मावा बिथांमोनहा मालाय मिसुयेरखा नाथाय दिनैनि दुखु गोनां बे बर' जाथिनि गेजेराव बर'नि जखायसे बर'खौ लानानै गेरेमसा हारि दानो नागारै गावजों गाव थेर बेथेर खालामनायनि माखासे सिनारिफ्रा बिथांमोननि मावथायाव नुजादों आरो ओंखायनो दिनै बुंनांगोन जाथिनि इसु गैयाबासिनो बिथांमोना रांनि लबाव थांदों आरो बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा बयबो नुदोंसै आरो मोनफ्रोमबो खोथायावहाय बि टि सि नि चिफ एबा हाग्रामा महिलारि बिथाङा कमेडि खालामबाय थायो दा बे समाव मा बुंगोन कमेडि खालामनायनि सायाव दा दुखुनांथावा बेनो दिनै बर'हा जेसेबां थासारि दङ दिनै गोबां जाथि संगठनफोरा होख्रावगासिनो दं बर'नि माखासे इसुफ्रा जानांगौ बर'आ गोबां मोनथाय मोननो गोनां दंबावो होनो गोबां मोजां इउ पि पि एल दोलोनि माखासे जाय दिनै जोंखौ दैदेनदों प्रमद बर' सार बिथाङा माने जाथिखौ माबायदि दैदेनलांनो नांगौ बेखौ बाथ्रा बुंगासिनो दं आरो जाथिनि थाखाय हाबा मावगासिनो दं दा बेफोरखौ गासिबो कमिटियाव लांगासिनो दं आरो एगजामपोल हिसाबै जोबोद दुखु गोनाङा बाथ्राया बेनो दिनै जोङो बिपिएफनि दिनाव जोंनि मोनखानाय एमपिखौ खोमानानैसो लादोंमोन नङा होमबा दा खोमानानै लानायाव जोंहा रावबो दिल्लीयाव होख्रावग्रायानो गैलामोन पार्लियामेन्टआव जोंहा सासेबो मेम्बार गैयामोन नाथाय दिनै प्रमद बर' सारनि माखासे दैदेननायाव रायजो सभाबो आरो लक सभायावबो आरो गासै जोंहा साथाम एमपि मोनबाय दा बेखौबो बिथाङा दाखालि बुंदों जोंहा हजोंनि सरखारखौलाय मानो जोंहा बेहाय बि टि सि एबा काउन्सिलासो गोनां होननानै नाथाय काउन्सिलखौ सोर दैदेनो निस्सय सेन्ट्रेल सरखारासो दैदेनो दा बिथाङा
बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैनि गोरों गोरा बर'फोरा बयबो मिथिखासिगौ। दा दुखु गोनां बाथ्राया बे बिथाङा देरहाबाय, जों बिथांखौ वेलकाम जनायदोंमोन एबा बिथाङा मोजाङैसो मावनांगौमोन। नाथाय देरहाखांनायनि उनाव गासिबो माने बेजाल खामानिफोरखौसो मावनाय नुबाय आरो। दा एगजामपोल हिसाबै आं बेखौ दिनै बुंगोन, सेक्रेटारियाव लोगो लोगो दावराव जाबाय, बेखौबो बिथाङा बुंबाय। माखासे बर' फरायसा आफादनि थुलुंगानाय आरो माखासे माने पलिटिकेलनि बेहाय माने नारलायनाय दंबाय। बेथ' रोखा नङा मालाबाबो। मानोना दिनैनि इउनिभारसिटि लेभेलनि, डिग्रि लेभेलनि गासैबो गथ'फोरा आखायाव मबाइल थायो। आरो मबाइल थानाय लोगो लोगो बिश्वनि राजनिति, बिश्वनि जाथायफोरखौ गासैबो मोनथिजोबो। जोंनि गेजेरावबो मा जानो थांगासिनो दं बेखौ नुगासिनो दं आरो बिथांमोनहा। दा बिथांमोनहा मेलेमनि गेलेनायाव दिनै 2G नंला रावबो, 5G जाबाय नङा होमबा? बे 5G लेभेलाव गासैबो गथ'फ्रानो एबा लाइमोनफ्रानो साग्रिद जाबाय। दा बेहाय एसेबां कमेडि खालामबाय थायोबा बिथाङा गाव गावनि नामखौनो फानना लानाय जादों। आरो दाखालि बावै जोबोद दुखु गोनां, माबा मोनसे एक्सिडेन्टलि गावजों गाव बुथारलायनाय जाबाय। बे बुथारनायावबो माखासे इउ पि पि एल नि माने थुलुंगा दं होननानै बुंदों आरो। दा बेफोरथ' बिराद इनाय जादों आरो। दिनै बिथाङा डाइरेक्ट गावनो एक्सन लानांगौमोन। आरो बिथाङा मोनसे खोथा होनदों, मालाय प्रसासन दं होननानै बुंदों आरो। दा बेथ' जोबोद गोरोन्थि जादों। दिनै काउन्सिलनि लिडारा सोर? हाग्रामा सारानोना। गासैखौबो बिथिंखौथ' बिथाङा बि टि सि काउन्सिलनि गासैबो डेभलपखौथ' मावनांगौमोन। बेखौथ' इनाय खालामदों आरो बिथाङा सोरनावबा नारबाय थादों आरो। दा इउ पि पि एल दोलोखौ नारनाय लोगो लोगो माने जोंनि जाथिनि गोलैसोनायखौसो नागिरनाय जादों आरो। दा बेखायनो आं दिनै बुंगोन, हाग्रामा सारनिसिमबो बेखौ बुंनो गोनां दङ, बर' रायजो राजाफ्राबो एसेबां बुद्धु नंला। दिनै बिथांमोना देरहादों, जों बिनि थाखाय थेंक इउ बावो। नाथाय मोनसे खोथाया बिथांमोना सिन्था खालामनांगोन, 5 बोसोराव सान्ति सम्प्रिति स्थापन जादोंमोन, गोजोन थासारि आरो गुबुन माहारिफोरनि गेजेराव अनलायनाय, बर' समाजाव दावगानाय, बेफोरबायदि हाबाफोरा जाबाय थादोंमोन। दाथ' मानसिफोरा बुंनो हमदोंसै आरो। जों बुंनाय नङा, बर' समाजनि माखासे मानसिफ्रा बुंदों। मा बुंनो हमदों? गोदोनि सरखारानो मोजांमोन। बेखायनो दिनै जोङो इउ पि पि एल दोलोनि जानानै बुंगोन, मोजांनि फिथाइखौ बेसेन दोननोब्ला माब्लाबा माब्लाबा गाज्रिखौबो मोनजानांगौ। अब्लासो मानसिनि गोसोआव गियाना फैगोन। बे बाथ्राखौ दिनै जों बुंनांगोन आरो। बेफोरबायदि जादों आरो।